खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों गोदोनि दिनाव फार्स्ट गंगारफ्रासो फिथोब नागिरोमोन आरो माने गंगारफ्रासो फिथोबखौ गामि हाबनानै गंगारफ्रासो नागिरोमोन आरो ओरैबायदि बिसोरनि गंगारफोरनि फिथोब लानाया थारमाने गोदोनि फाल्लाया बिसोरना जेनि जिख'सोमोन आरो ओमफ्राय दंफांनि दान्जि ओरै हांख'सा गोनांलाय आरोखि बेबादिजोंसो फिथोबखौ सुना लाङोमोन गोदो। माने बिसोरना फाल्ला अन्थाइ गैयामोन। थारमाने जिख' खाबाय ओमफ्राय नैबे देन्था गन आरोखि बेबादिजोंसो फिथोब सुना लाङोमोन आरो बिसोरो गोदो गंगारफ्रासो नागिरोमोन फिथोबखौ। आरो बिसोरनि बस्थाया ओरैबायदिमोन बिराद गोलाव बस्थामोन आरोखि गावनि जौसिन माने बस्थामोन बिसोरना। बिदिनो गामि हाबनानै फिथोबखौ माने बिसोरो एकदम गामि हाबनानै नागिरोमोन आरो जै एकदम बिसोरो हाब्बाय गामियाव होमब्ला एखेबारे गिख्रांजोबोमोन। गथ' उन्दैफ्रा बिराद गियोमोन आरो ओमफ्राय गिदिरफ्राबो माने रायलायनो रोङा नालाय साहस गैयामोन आरो बिदिनो फिथोब दं नामा होनहैयो आरोखि बिसोरो। जेब्ला बिदि होनो हाननाल' होयो, बेसेबां जानानै सुना लांखो बेखौबो बुंनो रोङामोन आरो बेबायदि गंगारफ्रा गोदो फिथोब नागिरोमोन। आरो उन्दैफ्रा गंगार फैदों होनबाथाय गाबनायानो सिरि थायोमोन। ओमफ्राय खारनो गोरोङा गंगार फैदों होनब्ला सानफामानि हाग्रायाव एब्रेनानै थायोमोन। गंगार होननायखौ ओरैबायदि गियोमोन आरो गोदो फिथोब नागिरग्रा गंगारफोरखौ। रायजोफोर गोदो गंगारफ्रासो फिथोबखौ नागिरग्रोदोंमोन दै। फिथोबखौ गंगारफ्रासो नागिरोमोन गामि हाबनानै। आरो सोरनिबा न'आव थानो थोनब्लाबो बिसोर थायामोन। बिदिनो दंफां सायाफ्रावसो हर थायोमोन बिसोरो। बिदिनो गामि गिदिंलायबाय, बस्थासे गिदिर जालायबाय लानानै थांलायबाय आरोखि बिसोरो। बेबादिसोमोन गंगारफ्रासो गोदोनि दिनाव फिथोबखौ नागिरग्रोदों रायजोफोर। उन्दै उनलाफ्रा ओरैबादि माने गंगार होनबानो गियोमोन आरोखि। सेला गाबदोंब्ला गंगार फैगौ हनै सिरि था ओरै होनबानो माने सिरि थायोमोन आरो बेबायदिमोन। आरो माने गंगार फैदों होनब्लानो माने मानसिफ्रा नायनोबो लुबैयोमन आरोखि बेबायदिमोन बिसोरो। गंगारफ्रा गस्लाफ्राथ' ओरै जांलाब गानोमोन, जानजियाव खाथेलायनाय गावसिनि बुखु होननायखौ गानोमोन आरो रायजोफोर। गोदो गंगारफ्रासो फिथोबखौ मा खालामोमोनथाय गंगारफ्रासो नागिरजोबोमोन। बे समाव दामानो गैया आरोखि बिसोरो जा होलाङो बेखौनो लायोमोन आरोखि बिसोरो गंगारफ्रा। गोदो गंगारफोरासो फिथोबखौ नागिरजेनदों आरो बर'आ नागिरजेनाखै, खुनु हारसा बाङालियाबो नागिरजेनाखै। गोदो गंगारफ्रासो फिथोबखौ नागिरदों। दाबो बिसोरो सिनायो, रायलायो होनदां बिसोरो। माने फिथोब नुबानो माने फिथोबखौ बिसोरो दांनायो आरो ओमफ्राय बिसोरखौ ओरैबादि होनो फिथोबखौ बायो नालाय दागगारियाव फिथोब बायनायाव बिसोरो दांनायनो नागिरब्ला बेखौ ओरैनो दांनो मोना, फैसा 10 थाखा होबासो दांनो मोनो ओरै होननानै बुङोमोन। बिसोरखौ बुङो ओमफ्राय 10 थाखा होलायलायनानै दाङो आरोखि बिसोरो फिथोबखौ दैनायनानै मा बिलाइ होननानै सोङो। बेयो इन्दि खिरा होननानै खोन्थादो आरोखि बिसोरनो। इन्दि खिरा जि जायो, जि बानायो ओरै होननानै। माने गोदो नागिरग्राफ्राथ' गैला, दानि माखासे मानसिफ्रा बिसोरो दैनायनो लुबैयो आरो एकदम दैनायनो लुबैथारगोन, फैसा होनानैबाबो दैनायनो लुबैगोन बेबायदि आरोखि गंगारफ्रा। रायजोफोर एकदम सैथोथार गंगारफ्रासो गोदो फिथोबखौ नागिरजेनदों आरो गंगारफ्रासो फिथोबखौ बायजेनदों। आरो बिसोरनि बस्थाखौ नुब्लानो गिनांगौमोन, गावनि जौसिन गोलाव बानानै लाङोमोन। आरो बिसोरखौ न'आव थानो थोनब्लाबो बिसोरो न'आव थाया, दंफां सायाफ्रावसो उन्दुनानै थायोमोन आरो बिसोरो। बेबायदि बर'नि ओंखाम जालाङो, माइब्रा ओंखाम मोनजालांबा बिराद खुसि, ना गोरान मोनजालांबा बिराद खुसि बेबायदि आरोखि।
अमा बेदर गोरान मोनजालांबा बिराद खुसि आरोखि जै मोनजालांबाय फैबाय थागोन आरोखि बिसोरो फैबाय थागोन मासाव खेबसे नुजाफैबाय थागोन आरो रायजोफोर बे दा गंगारफोरखौ जोंनि मानसिया दा सोरबा गंगारा फिथोब नागिरफेराखै होनना बुंगोन खिन्थु गंगारासो फार्स्ट नागिरदों दै रायजोफोर फिथोबखौ गंगार होनबाथाय गथ'फ्राबो गिनानै खारोमोन आरो गंगार होनबाथाय गथ'फ्रा गाबदोंबाबो सिरिफायोमोन आरो नोंगौ सैथो खोथा खिन्थु दानि मानसिफ्रा हयथ' नङा साननो हागौ दाबो गोदोनि बोराय बुरै दं 60 बोसोर जानाय 70 बोसोर जानाय 50 बोसोर जानाय बिसोरो गासिबो मोनथिगौ रायजोफोर गंगारफ्रा फिथोब नागिरोना नागिरा होननानै बिसिनाव सोंब्लानो मोनथिगोन जे नागिरो होननानै बिसोरो खोन्थानो रोंगोन आरो खोन्थागोन रायजोफोर बेनोसै आंनि गोदोनि गंगारनि फिथोब नागिरनायनि सल'आ गोरोन्थि जादोंब्ला निमाहा रायजोफोर खुलुमबाय रायजोफोर